हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आं दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय सनाफोर मोजां मोनोबा जोबजासे नायलांदोलाय दिनैबो आं मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै सनाफोर नोंसिना दिनैनि ब्लगाव लोगोफोर आंहा ओंखाम ओंख्रि संसैलाय पट होनानै फैखांबाय आंहा नै पट होनानै फैबाय ओंखाम ओंख्रि संनो रेडि खालामफैबाय आं ओंखाम ओंख्रि संसै पट होनायनि सिगां फुख्रियाव ना एसे लायग्रोखादों आरो ना जानोसैलाय दिनैबो मैयाबो ना हमदों दिनैबो नाया दहायनो सायना गालांखादों नै दैखौ सोरबाय एवनोसै आंहा एवनोसै लोगोफोर आलुखौबो हानानै गालांखादों दहायनो पट होनायनि सिगां संनोसैल' एबार आलुखौ रुबाय आं कुकाराव आलु रुनोसै ना एवनोसै एवगासिनो आंहा लोगोफोर एवगासिनो खावैया मोनजोब्बाय माखासे एवनो दंबावो एवखांनाय जाजोब्बाय एसेल'सै एवफिननो बेखौ दै एसे होनानै फोमोनफिनसै ना गिदिरखौ खावैखौ फ्राय एवबाय आं ना एवहोलां साहा लोंहोलां साहा एसे लोंबाय आखाया एसे गोसोम जाबाय एवखांजोब्बाय आंहा ना गिदिरखौ मिस खालामबाय आं दै एसे होनानै फोमोन आलु नाथुर मोनबाय आलु नाथुर जल मैथाजों नाथुरजों बाथोन मोनजोब्बाय लोगोफोर जानांसिगौल' नाथुर गोथां नै लोगोफोर जोंहा थासुमलि गायहैनो नागिरदों जों अबेयाव थासुमलि गायहैनो नागिरदों लोगोफोर नायलांदो जोंहा बिमा फिसा थासुमलि गायहैनो नागिरदों नै थासुमलि गायहैनोसै जोंहा नै मोनफैबाय लोगोफोर थाबाय थाबाय नै जों थासुमलि गायगोन जायगायाव मोनफैबाय लोगोफोर खायसेल' गिदिर दं लोगोफोर थासुमलि गायनो नागिरदों जोंहा थासुमलि दानस'बाय देनां नानो आदार होनो बिलाइखौ लोगोफोरा आंना थासुमलि गायनाया नै फुरानायाबो दंबावो बेदर दं आरो बिसोरबो जावाखै खै मास जाजागोन ना जाजाला मिन्थिला दं फुरानाफ्राबो बेलासि थासुमलि गायफैबाय जों मोनानोसै
थासुमलि फुरानाखौ एसे फुबाय आं रुजाहैनायनिसै मोनगोन ना मोनाथाय लाबाय फुरानाखौ रुजानायनिसै दा बेदरखौ एसे फुनानै लाबाय आं फुरानाखौ मोना न'आव लांनोसै रुनो ओमफ्राय थासुमलिखौ गायखांजोब्बाय आं हाग्रा नालाय सिनायनो नागिरलानो खन्थिजों जावनानै दोलाबायबाय आं लाइन सेस गायजोब्बाय गासैयावबो गायखांबाय आंहा लोगोफोर थासुमलि बिलाइखौ नानो एसे आदार होलांसै गायखांजोब्बाय फिस्लाथारलाय बिलाइआ रानथारबायनो सुमलि बिलाइखौ होखांबाय थांसै आंहा लोगोफोर बेलासिथारबाय खान्थालाबो देरथारबाय मोनसिगोन बावला मोनबा हाखौनो हाखांबाय देरहांबाय मुसुगुरा गोरा गोरा जाबाय एसे लोगोफोर थासुमलिबो एसे लालायबाय आंहा थांबाय आं लोगोफोर थाबायगासिनो न'आव थांसै सोनाफोर बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन